दिनै बिटिसि सेक्रेटारियेटआव जोंहा बर'नि दैदेनगिरि गागि दैदेनगिरि हाग्रामा सार बिथांमोना दैदेनगासिनो दङ। उन समाव 50 बोसोरनि उनावबाबो 20 बोसोरनि उनावबाबो बे दैदेनगिरिया सोर जाहैगोन बेखौथ' जोङो साननांगोन। दिनैनि बाथ्राखौथ' जों साननानै लाब गैया। फिन इयुन जेनेरेसनखौ जों साननांगोन। बेखिनि बाथ्राखौनो जों बुंबाय थादों। हाग्रामा महिलारि सारखौ जोङो बुंदों दि एनअसिखौ मानि थाखाय हरनाय, बिनि थाखायसो बिनि बिरुद्धै जों बिग्रायनाय जादों। नट अनलि हाग्रामा सारनि बिरुद्धे गोबां बेयाव राजनितिक दैदेनगिरिफोर दङ, जायफोर मन्त्रि दङ, जायफोर एमएलए दङ, बिथांमोननि बिरुद्धैबो जोंनि बिग्रायनाया सोलिगासिनो दङ। आरो पार्लियामेन्टआव जोंहा सानै एमपि दङ। दा बिथांमोननि बेरेखायैबो जोंनि बिग्रायनाया जोंहा सोलिगासिनो दङ। दा बेयाव मा राजनितिकनि मा गाब होनानै बे बुस्थुखौ दि लिंकेज खालामनानै माबायदि उमुक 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 बेबायदि सोंखारिलायबाय थानाय जादों, बे बुस्थुआ जानो नाङा। खुलुमबाय। गिबियावनो आं सासे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आं सासे फरायसा। आंनि मुङा बुबुल बर'। आं गिबिसिनथाराव आं फोरमायनो सानगोन, मानो होननानै बुङोब्ला ससियेल मिडियायाव गोबां जोंनि हारि माहारिनि गेजेरावनो जोङो दान्थे बिदान्थेखौ जों नुनो मोनबाय थादों। दा बेबायदि बेलाया जानाङा आं बेखौ सानो। मानो होननानै बुङोब्ला जोङो फरायसानि जि सोमावसारनायखौ जोङो 26 नभेम्बरनिफ्राय जों जागायनानै आरो बेयाव इनक्लुसिभलि गोबां कलेजफोरा बेयाव बाहागो लादों आरो बाहागो लानानै जोंनि बे सोमावसारनायखौ जोङो सोमावसारलांदों। आरो बे सोमावसारनाया आं थोंजोङैनो आं दिनैनि गेजेरजोंबो आं फोरमायनो सानगोन। बे सोमावसारनाया ट्राइबेल लाइमोन हिसाबै बे सोमावसारनाया जोङो जागायदों। मानो होननानै बुङोब्ला स्पेसियेलि बेखौ जोङो बुंनांगोन स्टुडेन्ट मुभमेन्ट। खोनादों? स्टुडेन्ट मुभमेन्ट हिसाबै बेखौ जोङो लांगोन। आरो मेन उद्देश्यआ बेनो दि मोनद' हारिनो एसटि होनायनि जि बिरुद्धे बे सोमावसारनाया जागायदों आरो दिनैसिमबो दङ। आरो गोबां सुबुंफोरा बेवहाय दान्थे बिदान्थे जानांगौ आं बेखौ साना। मानो होननानै बुङोब्ला जोंनि क्लियार मेसेजआ बेखौनो जों होबाय थादों। जोंनि फरायफुबाय थानाय लाइमोन, बे लाइमोना गोदो गोदायनि लाइमोन नङा। बेयो 2025नि बियो लाइमोन, 2025नि बियो फरायसा। बे फरायसा हिसाबै जोङो सोमावसारनायखौ माखासे राजनितिक दैदेनगिरिफोरा, माखासे जि राजनितिकजों थाफाग्रा मानसिफोरा, माखासे जि हारिखौ मोजां मोनि मानसिफोरा, सुबुंफोरा, बिथांमोना राजनितिकनि गाब होनो नागिरदों आरो षड्यन्त्र खालामनानै माबा माबि बुखिबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आं बिथांमोनखौ आं थोंजोङैनो बुंदों, जोंनियाव ना गिनाय दङ, जोंनियाव ना सोरखौबा लानानै राजनितिकनि षड्यन्त्र दङ। आं थोंजोङैनो बिथांमोनखौ आं बुंदों। जोङो बुंदों फरायसा हिसाबै जोङो बिग्रायनो जोङो फैदों, हारिनि अलखद समाव जोङो गसंदों। बे समाव नोंथांमोना राजनितिकनि गाब होनायखौ गोजानाव दोननांगौ। आं थोंजोङैनो बुङो, बे दिनखालि इनक्लुसिभलि नट अनलि आबसु, बेयाव बिएसुबो फैदों, बेयाव राभा स्टुडेन्टनिफ्रायबो फैदों आरो बेयाव गोबां जनजातिनि मानसिफोरा बेयाव फैदों, जोंनि ट्राइबेल मानसिफोरा फैदों। बेयाव सोरबा आबसु, सोरबा उमुक, सोरबा इउपिपिएल बेयाव सोंखारिनायनि जेबो बेयाव दरखार गैया। आं थोंजोङैनो बुंदों। जोङो बुंदों जोंनि सोमावसारनाया सोरबा हाग्रामा महिलारि सारनि बेरेखायै सोमावसारनाय, बियो माब्लाबो जोङो बेखिनि बाथ्राखौ जों माब्लाबो जों बुङाखै। जोङो बुंदों हाग्रामा महिलारि सारखौ जोङो बुंदों दि एनअसिखौ मानि थाखाय हरनाय, बिनि थाखायसो बिनि बिरुद्धै जों बिग्रायनाय जादों। नट अनलि हाग्रामा सारनि बिरुद्धे गोबां बेयाव राजनितिक दैदेनगिरिफोर दङ, जायफोर मन्त्रि दङ, जायफोर एमएलए दङ, बिथांमोननि बिरुद्धैबो जोंनि बिग्रायनाया सोलिगासिनो दङ। आरो पार्लियामेन्टआव जोंहा सानै एमपि दङ। दा बिथांमोननि बेरेखायैबो जोंनि बिग्रायनाया जोंहा सोलिगासिनो दङ। दा बेयाव मा राजनितिकनि मा गाब होनानै बे बुस्थुखौ दि लिंकेज खालामनानै माबायदि उमुक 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 बेबायदि सोंखारिलायबाय थानाय जादों, बे बुस्थुआ जानो नाङा। आं थोंजोङैनो आं खावलायगोन। मानो होननानै बुङोब्ला जायफोर राजनितिक दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोनखौ जोङो बुंबाय थादों, बिथांमोनखौ जों रेसपेक्ट होयो। मानो होननानै बुङोबा बिथांमोनखौ जोङो भट होनानैनो बिथांमोनखौ जों देरहाहोदों, नङा होमबा? दा बे बेलायाव बिथांमोना जि जोंखौ फरायसाखौ राजनितिक गाब होनानै माबा मोनसे पलिटिकेल षड्यन्त्र जुदि खालामनो जुदि सानोब्ला बिनि गोजानाव थानांगौ। बेखिनि बाथ्राखौसो जों बुंबाय थादों। आरो बेखिनि बाथ्राखौ जुदि बुजियाब्ला स्टुडेन्टनि सोमावसारनायखौ जोङो गोख्रोङै जोङो लांबाय थागोन। हिउज गेदारिं जागोन। बेयाव लाख लाख फरायसाया दिनै दैदेननो बिग्रायनो थाखाय दिनै फैनो थाखाय राजि। बिथांमोना मानो बुजियाखै? आरो दाखालिनि जिबायदि जानांगौ बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय थादों। जि बिटिसि सेक्रेटारियेटआव जिबायदि जाबाय बेबायदि जानाङामोन। आरो लक्ष्य आरो उद्देश्यआ बेनोमोन जि इउनिभारसिटिनिफ्राय हानजा सुरनानै बिटिसि सेक्रेटारियाव 2 घन्टा जोङो बिटिसि सेक्रेटारियेटनि गेटआव जोङो जिरायनानै पिसफुलि जोङो प्रटेस्टखौ खालामनाय। आरो बे पिसफुल प्रटेस्टनि खालामनायनि मेन रिजोना बेनो, स्टेट गभर्नमेन्टआ स्टुडेन्टनि फरायसाखौ मोनथिनांगौ जि ट्राइबेल स्टुडेन्टफोरनि जि आखा-आखांखा, जि माबा मोनसे जि 6टा जनजातिनि बेरेखायै जि बिग्रायबाय थादों, बे मेसेजआ थोंजोङैनो थांनांगौ आरो सेन्ट्रेल लेभेलसिम थांनांगौ। नाथाय जिबायदि जानांगौमोन बेबायदि जायासै। बेखौ जोङो मानिनानै जोङो लादों।
नाथाय बेयाव जि सेक्रेटारियेट बुख्रुबनाय माबा बुख्रुबनाय बे माखासे षड़यन्त्र सोलिबाय थादों। बिथांमोना मा सानदों, बिथांमोना मा मेसेज होनो नागिरदों लाइमोनफोरखौ, बिथांमोननो लाइमोनफोरखौ नाङा नामा? बर' हारिनि थाखाय लाइमोनफोरखौ नाङा नामा? बिथांमोना थोंजोङैनो राजनितिक फारसे मानो लांबाय थादों? बेयाव जोबोद गिदिर कुइसन दङ जोंहा। आरो जों बुंबाय थादों नैबे बिग्रायनाया जि माबा मोनसे सोरबा राजनितिक दोलोनि थाखाय बेयाव बिग्रायनाय नङा। जों बुंदों हारि माहारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय जुदि बिग्रायनोब्ला बेयाव राजनितिकआ माब्लाबो गिबिसिन जानो हाया। जाति पास जागोन, हारि पास जागोन, बिनि उनावसो राजनितिकआ जागोन। बेखिनि बाथ्राखौ जों बुंबाय थादों। आरो जों बुंदों दिनैनि जि लाइमोन, दिनैनि ट्राइबेल माहारिया ओंखारबोदों बिग्रायनो थाखाय, हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय। बे बेलायाव गावजों गाव सोंखारिलायनाया जोंहा बांद्राय जाबाय। जातिया साननांगोन, रायजो राजा बिथांमोनाबो साननांगोन, लाइमोन बिथांमोनाबो साननांगोन। उन्दुबाय थायोब्ला जानाय नङा। रायजो समाजाव थानानै बबेबा मोनसे जायगायाव थानानै बिथांमोना ससियेल मिडियायाव सोंखारिबाय थाबा जानाय नङा। थोंजोङैनो आं बुंदों, थोंजोङैनो आं बिथांमोनखौ आं बुंदों, जोङो रावबो राजनितिकनि थुनज्लायनायाव फैयाखै, सोरबा माहारियारि आफादनि थुनज्लायनायाव फैयाखै। जोङो फैदों, जोङो हारि माहारिनि थामोनथा आरो रैखाथिखौ लाखिनो थाखायसो फरायसा हिसाबै बेयाव बिग्रायदों। आरो आं थोंजोङैनो बुंदों बे बिग्रायनायाव 500,000 थाखा फैसाखौ जोंबो होदों। बे बिग्रायनायाव सोरबा सोरबा खांनानै जोङो स्टुडेन्ट खांनानै बे 500,000 थाखा फैसाखौ जोङो खांनानै जोङो बिग्रायनायखौ जों लांदों। दै गरदसे जोङो लोंनो मोनाखै मोजां रोखोमै। थोंजोङैनो आं बुंगोन, सोरबा 500 होनानै लाना फैदों होरिदों बे बाथ्राया फैयाखै। मोनफ्रोम कलेजफोरनिफ्राय फैदों। बिथांमोना गावनि फैसा खांनानै बिथांमोना फैदों। दिनैनि दिनाव माइक लादों, सोरबा बक्स लादों, सोरनिबा दै कार्टन लादों। जोङो 500,000 गावसोरनो जोङो खांलायनानै बेखौ कन्ट्रिबिउट खालामनानै स्टुडेन्ट मुभमेन्टखौ जों लांदों। सोरनिबा जुदि राजनितिकनिफ्राय सोरबा जुदि फैसा जुदि लानाय माबा मोनसे प्रुफ दङब्ला बे बिग्रायनायखौ जों दानो दोनगोन। सोरबा रबिराम नार्जारि, सोरबा बिश्वजित दैमारि, सोरबा गबिन्द बसुमतारि, बिथांमोनखौ जोङो सोंखारिनो, बिथांमोनखौ जोङो धमखि धमका होनो जोङो जोंनि मुभमेन्टखौ जोङो लायाखै। बिथांमोनखौ जोङो रिसपेक्ट होयो। मानो होननानै बुङोब्ला बर' हारि बिसिम बिथांमोना दैखोबाय। नाथाय बिथांमोना सानदों दि एसटिनि बिरुद्धै जुदि बुङोब्ला जोंनि पलिटिकेल गादिया गोमागोन, एसटिनि बिरुद्धै बुङोब्ला जोंनो गुबुन जाथिया भट होनाय नङा। बेखिनि बाथ्राखौ बिथांमोना सानदों। आं बिथांमोनखौ बुंदों राजनितिकखौ खालामबा खालाम, राजनितिकखौ खालामनायाव जोंहा जेबो बादा गैया। नोंथांमोनखौ जोंनो भट होनाय खोनादों, जोंनि लाइमोनफोरानो भट होनाय नोंथांमोनखौ देरहाहोदों। नाथाय बेखिनि बाथ्राखौसो बुंबाय थादों दि नोंथांमोना मोनसे टेबोलाव मोनसे दाइसआव जिरायनानै खौसेथि थानानै जि मोनद' हारिनि एसटि होनायनि जि बेरेखायै मानो फंसेबो बाथ्रा बुङा। बेखिनि बाथ्राखौसो जोङो स्टुडेन्ट मुभमेन्टनि गेजेरजों जों फोसावगासिनो दङ। आरो स्टुडेन्ट मुभमेन्टआ बिटिसि नै सेक्रेटारियेटआव जों बिग्रायबाय थागोन बेखिनि बाथ्राखौ बुङाखै। स्टुडेन्ट हारि आरो अलखद, हारि आरो माहारिया जुदि अलखदाव जुदि थांनो नागिरदोंब्ला जोङो आसाम एसेम्ब्लियावबो जोङो बिग्रायनो थाखाय जोङो रेडि जानानै दङ। जोङो जन्तर मन्तर दिल्लीयाव थांनानैबो जों बिग्रायनो थाखाय रेडि जानानै दङ। बेखिनि बाथ्राखौनो थोंजोङै जों बुंबाय थादों। आं बिथांमोनखौ आं बुंगोन, जोंनि फरायसा बिथांमोना दिनैनि दिनाव 2025नि सासे फरायसा हिसाबै खोनाबाय, मोनसे इयुन जेनेरेसन दं, मोनसे थांबाय थादों। बे इयुन जेनेरेसना साननाय दङ जि बिथांमोननो जुदि एसटि होयोब्ला बिथांमोना हानि मोन्थाय नागिरगोन, बिथांमोननो जुदि एसटि होयोब्ला बिथांमोना पलिटिकेल मोन्थायखौ नागिरगोन। बय एसटि होनायाव बिथांमोना मोनाखै, नाथाय बिथांमोना नागिरलांबाय थागोन मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे, बेबायदि नागिरलांबाय थागोन। बिथांमोना बेबायदि मोनसे कनसेप्टआ बिथांमोननियाव दङ। बिथांमोना सानदों नामा जि एसटिखौ होनायनि उनाव जा बिथांमोना नागिरा, बिथांमोनाबो नागिरगोन, प्रतिबाद बिथांमोनाबो आरो खालामबावगोन। स' बेफोरखौ जोंहा गिनाय दङ। दिनै बिटिसि सेक्रेटारियेटआव जोंहा बर'नि दैदेनगिरि, गागि दैदेनगिरि हाग्रामा सार बिथांमोना दैदेनगासिनो दङ। उन समाव 50 बोसोरनि उनावबाबो, 20 बोसोरनि उनावबाबो बे दैदेनगिरिया सोर जाहैगोन बेखौथ' जोङो साननांगोन। दिनैनि बाथ्राखौथ' जों साननानै लाब गैया। फिन इयुन जेनेरेसनखौ जों साननांगोन। बेखिनि बाथ्राखौनो जों बुंबाय थादों।